खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ गासै बर' हारिनि थाखायनो माने गोजोनथाव खौरां आरोना जे गोजोननायखौ जों गासै बर' रायजो राजाफ्रानो माने हास्थायबाय थायोमोन आरोना गोबाव समनिफ्रायनो माने खौसे जा बर'आ खौसे जा गावजों गाव अनलाय नै बेफोरबायदि सोदोबखौ जों बाहायबोगासिनो ना खौसे जायाबा जों जोबस्रांलांगोन गुबुन हारिजों जों नासय जागोन निन्दि जागोन मुगै जागोन गादब जागोन इनाय अनागारि खालामजागोन नै बेफोरबायदि बाथ्राखौहाय जों गासै बर' रायजो राजाफ्रानो बुंबोगासिनो बा गासै बर'फ्रानो माने बुंबोगासिनो नाथाय जोङो खौसेयाव फैयाखैमोन आरोना रायजोफोर खिन्थु दिनैनि दिना जोबोद गोजोनथाव खौरां आरोना दिनैनि दिनावहाय माने जोंनि बर'नि गासै आफादफ्रानो जेरैहाय एबसु बिपिएफ इउपिपिएल गासै बर'नि हानजाफ्रानो माने खौसे जानानै ज' जानानै माने मेल खुंनाय जादों आरोना बा सावराय मेल खुंनाय जादों बा मिटिं लानाय जादों आरोना सावरायलायनाय जादों जे सावरायलायनाया बरमायाव जादों आरोना लोगोफोर बरमायावहाय जोबोद गोजोनथाव खौरां नङा होनबा ने नोंथांमोनाबो निस्सय बे बाथ्राखौहाय बे खोथाखौहाय मिथिनानैहाय जोबोद गोसोआव रंजानाय मोनदों नङा होनबा ने आंथ' लाथ्र'हायि माने गोजोननायानो बुंनाङा आरोखि ना ओरैबायदि गोजोननाय मोनदों आं बे खौरांखौ मोननानै ना जोंना बिथां इउटुब चेनेलनि मुङानो जाबाय नलेज मिडियानिफ्राय बे खौरांखौहाय फोस्रावना होनाय जादों आरोना माने गासै बर'नि आफादफोरा माने ज' जानानै बे मिटिंखौहाय बे सावरायमेलखौहाय खुंनाय जादों आरोना बे माने बे सावरायमेलनि गेजेरजोंनो माने खौसेया फैबाय होननानै सानना लादो लोगोफोर मानो होनबा जोंखौ खौसे जायोबा रावबो नासयनोबो हानाय नङा निन्दिनोबो हानाय नङा जेबो खालामनो हानाय नङा आरोना जे खौसेयानो माने गोहो थायोबा रावबो फेजेननो हाया नङा होनबा ने थ' लोगोफोर बिनि थाखायनो माने जों खौसेखौ लुगैदोंमोन नङा होनबा ने दिनैनि दिनावहाय खौसेयाव फैबाय आरोना बर' रायजो राजाफोर ज' गोजोनबाय जेनेबा जाहाथे बे मेलखौ लाखांनायनि उनावहाय बर'आ खौसेयै बर'नि खामानिफोरखौ बर' रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय नांगौफोरखौ जाहाथे सुफुंलांथों बेखौसो जों लुगैयो आरोना थ' बर' रायजो राजा नोंथांमोन जे बे भिडिअनि सायावहाय नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो मा फोरमायहरनो सानो मा बुंहरनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय आरोखि ना जोबोद खुसिलै लोगोफोर जोबोद खुसि नोंथांमोनाबो निस्सय खुसि जाबाय नङा होनबा ने दा बेफोरबायदि गासैबो बर'नि आफादा खौसे जानानै खामानिखौ मावलाङोबा सोर नासयग्रा बेलाय सोर बर'नि सायाव खोथा बुंग्रा बेलाय बुंफैथोंलाय नङा होनबा ने रायजोफोर दा गोसोम दन्दा बोरायखौथ' नोंथांमोना मिथिखायोना बर'नि सायावहाय माबायदि बुंदोंमोन बर'खौ माबायदि होखारदोंमोन नङा होनबा ने जे नोंस्रा जेबो माबा गैया बेवहाय माने चाइनायाव थांनानै थाखाय नै बेफोरबायदि होनलाबायदों आरोना जे नोंसोर आलासि बायदिसो आलासि बायदि था नै बेफोरबायदि खोथाखौ बुंलाबायदों बे बाथ्राफोराव माखासे गोबां बाथ्रा बुंदों बेयावहाय माने बर'फ्रा अर जोंदोंमोन नङा होनबा ने खिन्थु दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि खोथाखौ बुंनो हाग्रा सोर बेलाय जुदि बर'आ खौसे जाबाय दा जे बे दन्दा बोरायनि फान्थाव बोरायनि सायाव गुन्दा बोरायनि सायाव सैमा मोसौ कुकुर बोरायनि सायावहाय दा एक्सन लानांगौ आरोना थाबैनो एक्सन लाथारनांगौ आरोखि ना जे इयुनावहाय बे बोराया बर'नि सायावहाय जेबो गाज्रि बाथ्रा बुंनो हायि बायदि जे बर'नि सायावहाय जेबो बुंनो हायि बायदि एक्सन लानांगौ आरोखि ना बे बोरायखौहाय माने आयेननि साजा लानांगौ गोबां इउटिउबारफ्रानो भिडिअ खालामखाबाय बिनि सायावहाय सोरबाबा हासुलादों सोरबाबा जोदों सोरबाबा गाज्रि रावजों बुंदों नङा होनबा ने थ' गोजोननाय थादों नोंथांमोननिसिम जेनेबा जोबोद गोजोननाय जे बर' रायजो राजाफ्राबो बेफोरबायदिखौ नुनानै गोजोननाय मोन्दों जानांगौ आरोना दा खोथाया बेसो जेनेबा बोरायखौहाय माने आयेननि साजा होनांगौ आरोना जे आयेननि बायदि आरोना दा जोंनि बर' लिडारफ्रा बिथांखौहाय मा बिथां साला सैमा बोरायखौ बिथांसो होनफ्लांलायलांदों बे बोरायखौहाय आयेननि साजा होथारनांगौ जाहाथे इयुनावहाय बेफोरबायदि लांसुनिया मानसिया बर'नि सायाव बर' रायजो राजाफोरनि सायाव बर' हारिनि सायाव बेफोरबायदि खोथा बुंग्रा जाहाथे दा उजिबावथों थोर हासु गुलायनाय साला गिनानै थाथों बे बोरायाथ' साला गिनानै हासु गुबाय जाखानांगौ ना बिनि थाखायनो बेखौनो हमनानै साजा होखानांगौ आरोना माने बेरलाब होखानांगौ जाहाथे इयुनावहाय रावबो गुबुन मानसिफ्रा बर'नि सायावहाय बेफोरबायदि गाज्रि खोथाफोरखौ बुंनो हायिनि बायदि आरोना आंथ' बेखौसो हास्थायो रायजोफोर नोंथांमोनाबो निस्सय बेफोरबायदिखौनो हास्थायो जानांगौ ना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर जोबोद गोजोनथाव खौराङा बेसो जे जों लुबैनाय बर' रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो हास्थायबोदोंमोन बा लुबैबोदोंमोन जे बर'फ्रा खौसे जाथों होननानै
बे बुस्थु बे बाथ्रायानो बे खौसे सोदोबानो दिनैहाय खौसे जाबाय आरो ना जे बर'नि आफादफ्रा UPPL BPF एबसु गासैबो माने खौसे जानानै मेलखौ खुंनाय जाबाय जे बे मेलावहाय मा सावरायदों बेखौ मिथिथ'नाय जायाखै जाहाथे मोजाङै सावरायलायनानै बर' हारिनि थाखाय ग्रोम ग्रोमै ज'यै बर' हारिनि थाखाय मावलांथों बा बर'नि गोहोखौहाय बुहुमाव गोसारहोथों बर' हारिनि नामखौहाय गोजौसिम लांथों नैबेखौसो जों आसा खालामो आरोना बर' रायजो राजाफ्रा थ' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आं गोबां बाथ्रा बुंला जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुहैनाय बायदि आरोना नोंथांमोननि स्क्रिनावहाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो बिदाय लानोसै बाय बाय दे जय बर' हारिनि जय